खुलुमबाय, आं मुस्रि थेबास्रोम ब्रह्म। समाजारि बिजों थामहिनबा फेसबुकआव आंखौ दलाय बिद्या बिटिआर पेजखौ सामलायो होननानै बिपिएफ आरो बिपिएफ मददगिरि माखासे पेजफ्रा जेरै बांसावबाय थादों, बिनि सायाव आङो कर्टआव केस होनाय जाबाय, कर्टआव केस होनाय जाबाय। आरो बे पेजफोरखौ जाय पेजफोरजों आंखौ बांसावो, जाय पेजफोरजों आंखौ बांसावदों, बै पेजखौ सामलायगिरि, बै सामलायगिरिफोरनि बिथं डिटेल्सखौ बरननायाव माखासे सम लानायलाय केस होनाया एसे गोबाव सम लाबाय। आरो जिहेथु गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिपिएफनि अफिसियेल पेज आरो दतमा ब्लक बिपिएफनि अफिसियेल पेजजों बेखौ आंखौ मुं सोनाय खामानिखौ मावनाय जादों। दा बिथांमोना बबे फोरमानखौ लानानै आंखौ जे बेबायदि बांसावदों, बेनि फिननाय नागिरनानै आं कर्टआव एपिल खालामदों। आरो कर्टआ निस्सय समबार बा मंगलबारनि गेजेराव दतमा ब्लक बिपिएफनि आफादगिरि आरो गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बिपिएफनि आफादगिरिनिसिम निस्सय नटिस हरगोन। आरो माखासे फेक पेज आरो थामहिनबा थार्ड पार्टि पेज आरो अफिसियेल पेजनि सामलायगिरि जायफोरखौ आङो दिनै मोननो हादों, बिथांमोननिसिमबो कर्टआ निस्सय नटिसखौ हरगोन। दा रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो मिथिहोनो लुबैदों, आंनि आफाया मोनसे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बड'लेण्डनि सोमावसारनाय समाव बिथांनि दैदेननाय सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावनाय सासे बिबानगिरिमोन। आबोब जानायनि सिगां आथोब दादोंमोन जोंनि बेंतलाव। बिनि फाउन्डार, बेंतल आन्सलिक आबोबनि जे फाउन्डार प्रेसिडेन्ट आइमोन। आंनि बिमा बिफाया थैनानै थांदोंब्लाबो सोरखौबा नंखाय बाखाय बांसावनाय, बेबायदि ससियेल मिडियायाव मब इमेज एडिट खालामनानै बांसावनाय आंनि आइ आफाया आंखौ मालाबाबो फोरोंबोफेराखै। आरो आङो जायफोर आफादफ्राव थानानै खामानि मावबोदों, बे आफादफ्रा डिसिप्लिन मोनसे आफाद। बेयाव आङो सासे मावथि हिसाबै मावनायाव जेबादि सोलोंबोदों, आङो मालाबाबो बेफोर हाबाखौबो सोलोंबोफेराखै, आंनो गियान मोनबोफेराखै। माब्लाबा सोरखौबा सोंखारिनांगौ, सोरखौबा सरखारखौ सोंखारिनांगौ बा बबेबा आफादफोरखौ, राजनितिक आफादफोरखौ सोंखारिनांगौ, बे समाव आं थोंजोङै समाजारि बिजोङाव थांनानै बा खौरां बिजोङाव थांनानै आङो जुक्ति भाबै सोंखारिदों। आंनि बुंनो आं साननानै मोननाय बाथ्राफोरखौ आं बुंदों। नाथाय आन्दोआव थाखोमानानै फेक पेज बेबादि खुलिनानै आं सोरखौबा सोंखारिनाय दिनैसिम आं खामानि मावाखै। दा बेनिखायनो जायफ्रा आंखौ नंखाय बांसावदों, बिथांमोना कर्टआव प्रमान होफैथों जे बे पेजखौ आं सामलायमारो होननानै। दा नोंजों आंजों डिबेट जालायोबाथ' नंगौ नङा जालायगोन। बेनिखायनो आं थोंजोङै कर्टआव बिथांमोना जिहेथु आंखौ बेबायदि बांसावदों, कर्टआवनो बिथांमोना बिनि प्रमानखौ होफैथों। आरो प्रमानखौ होनो हायाब्ला बिथांमोननि बिनि फिननायखौ बिथांमोना आयेना जेरैबायदि होगोन, बिनि फिननायखौ लानो थाखाय बिथांमोना राजि जानानै थाथों, आं बेखौ खावलायबाय। दा आङो खुनु आंनि आखाइयाव खुनु बेबायदि नंखाय मोनसे पेज गैया, थार्ड पार्टि पेज गैया। आङो जि बाथ्रा बुंगोन, खौरां बिजोङाव फैनानै बुंगोन। आरो आंनि थेबास्रोन ब्रह्म नामनि पेज आरो एकाउन्ट, बे मोननैजों आं माबा मोनसे भिडिअ बुं खालामनानै पस्ट होनांगौबा होगोन। बाखि आङो खुनु दिनैसिमबो सिगाङाव मावाखै, दाबो मावाखै आरो इयुनावबो बेबादि नंखाय बांसावनाय आं मालाबाबो लोब्बा जाया। आरो बे आंनि गेजेरजों आंनि बिबेका बेखौ मालाबाबो थिना। बेनिखायनो जायफ्रा आंखौ बेबायदि बांसावदों, बिथांमोना आयेननि फिननायखौ बिथांमोना प्रमान होथों। आरो प्रमान होनो हायाबा बिथांमोना बिनि फिननायखौ होनो थाखाय राजि जानानै थाथों। बेखिनिखौ आङो रायजो राजाफोरनिसिम मिथिहरबाय, बयनिसिमबो मिथिहरबाय। गाज्रि गाज्रि पस्ट खालामनानै होबाय थादों, बिथांमोना जुदि नोंनाव निमाहाफोर बियोब्ला नोंथाङा निमाहा होनो गोसो जायो नामा? अलरेडि बे बिथिङाव आङो आयेननि राहा लाबाय, आयेननि सहाय लाबाय। बेनिखायनो आं कर्टआव आङो गैया, आं नङा होननानै दिनै दा आङो ओरैनो बुङोब्ला बेखौ रावबो फोथायनायबो नङा। बेनिखायनो नंगौ नङा बेखौ बिजिरनानै होथों होननानै आङो आयेननि आस्रय लादों आरो कर्टआव थोंजोङै थांदों। दा बेयाव निमाहा होनाय होयिया कर्टआसो बिनि आखायावसो थाबाय। आं दिनै जिहेथु कर्टआव थांबाय, बेयाव आङो थोंजोङै निमाहा होनाया आंनियाव थायाखिसै। बेनिखायनो कर्टआ जुदि बिथांमोनखौ निमाहा होयोबा आंहा जेबो बुंनांगौ गैया, मानोना आङो आयेनखौ मानिनानै सोलिग्रा सासे बेक्ति। आरो जुदि कर्टआ निमाहा होआबाथ' आंहा बाव बुंनांगौ गैला। बेनिखायनो निमाहा होनाय होयि बे कर्टनि सायाव सोनारना थाबाय। आंनिफ्राय निमाहा बिगोरबाबो आं निमाहा होनाय आं बेखौ मावनो हाया, जिहेथु दा बियो साब जुडिस जानानै थाबाय। बेनि कर्टआसो मा खालामनांगौ बेखौ खालामसिगोन।